नामा बेलाय अ गाखोलायबायसो बिदिबा हालौग्रायानो आयु हाबाब आयु साबो खारलायलायो माथो हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर नैबे दाउ फिसा गोलैनानै दं नै दैखांदोंमोन आं दहाय दैयाव गलांदोंमोन बेचारा सिजोब्बाय ओइ नैबेहाय बासा लादोंमोन बिमाया नैयाव मासे दंबावोसो आरोबाव बे सिङाव खुरख'नानै लादों आरोना दन्दराव बेहाय बासा लादों बिमाया दाबो फैयाखै अबाव दंहैथाय बेयाव दैखांनानै दोनदोंमोन आं दहाय गोलैफिननानै थाबावबाय है दैखांनानै दोनफिनबावनांगौ र' गाङा सिजोब्बाय सेस इयाव था आयच थानो हाबावाखै माथोलाय बानो रोंला नामा होद गाहायावनो थाथोंसै इयो बानो रोंला बानो हाला इयो सिजोब्बाय साला बिरनो नागिरदोंमोनदां ओंखायनो गोलैदों नैबे मासे दंबावो सिङाव मासे दंबावो दैया रानबाय जोंथिंना नै लोगोफोर दायो हालेवनायनि खामानि जासिगोनलाय दै रानलायबाय नालाय आमथिसुवानि सिगां गायथारनांगौमोन गैया हालेवनो मोनाखै दाबो दैयानो बरथिकमोन नै खोबनासो दोनदों ट्रेक्टरखौ नै लोगोफोर दै बानाया जोंथिंजाय बे जोंहानि दुब्लिथिं आरोना नैबे आमाइमोनहानि औवाखौ लांजोब्बाय नै औवाया गोदान गायगोदानसोमोन खुरखालांजोबलायबाय थ' नायनो हागोन नै मोख्रा दावलियासो जाबाय हायानो खुरखानायल' खुरखाजोब्बाय हायानो नै महरानो गैला नै बिथिंजाय गायनो होननानै एवदोंमोन आलिबो दानखांजोब्बाय एवबावनांगौ दङ दैयानो लांजोबखाबाय माखासे हायानो इथिं थाबाय आरो जोंना दिंखिया बारिथिं खुरखावजोबखाबाय नै मा आलु जाखिसै बिलाय हायालाय फाग्लासो दालियानो मोनला नै दैयानो गैया माथो इथिं बायफ्लंदोंदां दैया बबेजोंबा र' दैया सेमनानै दङ नैथिंजायथ' गैला खुरखालांजोब्बाय बोसोरफ्रामबो खुरखायो हायानो नै एसेल'सै लागाव बायफ्लंजोबखादों ना गुरग्राफ्रा एसे बुरजाबो ओइ साम'आसो सायाव थाबाय नै खुसियाबो मोनदों नै दा बिलाइ खांख्राइबो नै खुसियाबो नास्रायबो खांख्राइबो नोंसिनालाय नोंसिनिया जिबिकाया गुरदों नै गोसोम जाबायलायमोन नालाय हालौगासिनो बैनिफ्राय हालौबोबाय हालौखांसिगोन हालौगासिनो अखाया जा खोमसि जाबावदों जोमै दाख्लै लोमजोबदोंमोन दैया बेहाय रानजोब्बाय दिनै मा जाखो बिमाजों होसोजादों हो बिमाजों होसोजादों नै नास्राय मासे हमफैदों नै मोनखानायखौनो खोन्थानानै गैला नाया मामाखौ गुरनो फैलाय ओइ इयो मासेमोन मोनथियानो लायलायो नालाय जिखा बिसा बिमाया बेहायनो थारमोन ना इयो थांबाय नास्राय
मोन एसे सुस्रानां हाब्रुखो दै हाब्रु हाम बाबाय नोंथां खारलांबो फैखाया हाब्रु नांखानो गिना खारबावो dublasnya bisa dong bawa halo kan masa ke halo nih masa ke 가끔씩은 지나마 빌래 오 가클라이 베이스 이거 하는 거래야는 아니 봐봐 아이고 자꾸 가래라이 마트 들리게 자 दाउ बिरनाय बायदि सालायलायलांबाय हनै मा बुस्थु सामुलादाय ओमफ्राय खबायाबो माथो नों बायदिथार ना गुरदों गैयाहाय बै बारियाव थांनो नागिरदों जोङो बारियाव बारियाव थांनो नागिरदों आनारस फिथाइ खानो रायलायनोनो रोंलायलांला सालायफ्रावनो गिदिंलायलांला न' सिङावनो थाथाबबाय थानाय नालाय फैदो फैदो इसोर महरफोरानो लाजाला मुसुगुराथ' नै हालौगासिनो मारामा मानो बोराबदों जोंहा आनारस लायनि ओइ दा आनारस जिंगायखौ लाफायाबा मायाव लागोन आनारस गोमोन नागिरनो फैदोंमोन जोङो माथो आनारसानो गोमोनानो गैया गोथां गोजासो नै खाखानाय दङ ओंखायनोसो ओरै खालामनानै ओरै लाबो होनगासिनो बिनो खाखानाय दङ नै गोथां मोनथांग्रा मोनहांनायखा ना आलाबोलाय जिंगायखौ नोंनि नामा मा नाम दे मोजां बुंना खोन्था मोजां खोन्था दे जिबिका आंनि मुङा होननानै दे इंलिसनि खोन्था इंलिसनि नङाबा दे नोंनाथ' नामा बे नङा देलाय दे खोन्थादो दे नामखौ दे खोन्थालाय जेंगाखौ बिहरनांगौमोन जेंगाखौ जेंगाया बाजै जेंगाया लाबो ओइ बाजै जेंगाया लाबो जेंगाया नायलाय आइ थांबायसो मायाव लांगोन जोंलाय बेखौलाय दे बादो नोङो